आफादनि सिङाव बा अर्थात उदालगुरि जिल्लानि सिङाव गुबुन गुबुन ओनसोलाव जा बिटिआर जि गोरोबथा बेखौ लानानै रंजानाय हाबाफारिया दिनैबो जोबाखै। दा दिनै कालाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो ओनसोलनि जि बर' रायजो राजाफोरखौ लानानै जे रंजानाय हाबाफारि बेखौ खालामदों आरो बिनि गेजेरजोंनो जे बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर बेफोरखौ लानानै रायजोफोरनो फोरमायनाय हाबाफारि हिसाबै दिनै कालाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बाहागो लाफैदों बेयाव आरो बेयाव जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जोंबो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बेयाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लानानै गोजोननायखौ फोरमायफैदों। फैबाय थानाय समाव जि बिटिआरनि गोरोबथा बिनि गेजेरजों बर' हारिनि आरो ओनसोलाव थानाय गासै समाजफोरनि जौगाथाय आरो सान्थिखौ आसा खालामनानै रायजो राजाफ्रा लोब लोबै नुजाफैदों। दा ओंखायनो आंबो आसा खालामदों बा मिजिंथिदों जे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे मोजां जौगानाय मोजां मोनसे सान्थि परिबेक जाहाथे दानो हायो फैबाय थानाय समाव बेखौ आसा खालामबाय। आं बेखिनिखौ दिनै रायजोनि सिगाङाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिटिआर गोजा गोरोबथा बिनि गोजोन हामग्लायनाय मेसेजखौ बेखिनिजों फोरमायबाय। 7 खालाराव 2020आव क'क्राझाराव भारतनि गाहाय मन्त्रि मुश्री नरेन्द्र मोदी बिथाङा क'क्राझाराव जि भिक्ट'रि सेरेमनि बे हाबाफारियाव बिथाङा नुजाफैगोन आरो बेयावहाय गासै 5 लाखनिबो बारा सुबुं गमा जानो थाखाय थैयारि खालामदों। बिनिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो आरो उदालगुरि जिल्ला बाखि हिसाबै बै सुबुं गमायाव खमैबो 1,50,000 मानसि सुबुं बाहागो लाहैनो थाखाय जोङो थियारि खालामदों। दा बेयाव गासैखौबो जोंनि उदालगुरि जिल्लानि रायजो राजा नोंथांमोनखौ गासै जाति जनगोष्ठीफोरखौ आङो खावलायदों जे फैबाय थानाय 7 तारिखनि फेब्रुवारि 2020नि बे प्राइम मिनिस्टार फैगोन हाबाफारियाव बयखौबो गावबा गावनो जेरै हायो बाहागो लाहैनो थाखाय आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मासिनिफ्राय गुरैयै खावलायहरबाय। बर' माहारिनि नैबे 3थि खेबनि सुक्तियावहाय जों कलाइगाव दख'रा बर' फरायसा आफादजों लोगोसे जइन्ट मुभमेन्ट ग्रुपआ मोनसे रायजो राजाफोरखौ नैबे 3rd एकर्डखौ मिन्थिहोनो थाखाय मोनसे जानाय लोंनायजों लोगोसे मोनसे सावरायमेल लानाय जादों। बेहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि दिपेन सार नुजाफैदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरिनि आनन्द दैमारि लोगोसे बिनि टीम आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि भेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटिनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि नन्दराम बर' आरो राजेन बर' आरो बेबायदिनो जोंनि ओनसोलनि TLCCनि चेयारमेन प्रसन्न बर' लोगोसे बिभिन्न इन्टेलेक्सुवेलफोर आरो जों मुभमेन्टखौ दैदेनलांनाय रायजो राजाजों लोगोसे जों गासिबो बेहाय मथा मथि 1000सो रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों आरो सावरायमेलखौ मोजाङैनो खोनासंदों। लोगोसे जोङो दुख खस्थ' खालामनाय मुभमेन्टनि समाव दुख खस्थ' खालामनाय गासैबो रायजो राजाफोरखौ बोथिसे जोंनिफ्राय जानायनि आयोजन खालामदों आरो बेहाय बयबो ओनसोलनि BSUनिफ्राय लानानै बाङालि जुवा छात्र फेडारेसननि लानानै ओनसोलनि गासैबो इन्टेलेक्सुवेलफ्रा बेहाय लैहोर लैहोर बाहागो लाफैनायखौ जों नुदों। लोगोसे BPFनि माखासे मावथि लोगोफ्राबो दंफैयो। दा बेखायनो नैबे गोदान सुक्तियाव जोङो मोजाङै राजखान्थियारि बाहागो लानाया बे उननि खोथा, नाथाय नैबे जों क्रेडिट लालायनाय क्रेडिट सेलायनायखौ नुदों। खिन्थु बयबो मिन्थियो, आसामनि रायजो राजा मिन्थियो, बर' रायजो राजाया मिन्थियो दे सुक्तिया सोरजों जादों। बे क्रेडिट लालायनायनि प्रयजन गैया। मुभमेन्टआ एबसुआ खालामदों, NDBA खालामदों, जइन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टआ खालामदों, लोगोसे UPPLआ राजखान्थियारि हिसाबै बाहागो लादों बेखौ बयबो मिन्थियो। दा क्रेडिट लानांगौ लायैया, क्रेडिट होनांगौ होयैया रायजो राजाया मिन्थिगोन। दा बेखायनो जों खावलायदों क्रेडिटखौ लानो नाजालायनाङा। जोङो बर' माहारि हिसाबै खौसेयै जों आगान सुरनो आरो नैबे बिटिआरखौहाय माबायदि सालायलांगोन उननि बिसानाव जों बेखौ जयै सावरायलायनो जों रायजो राजाखौ खावलायदों आरो दैदेनगिरिफोरखौ खावलायदों। बे सुलुंनि गेजेरजों आं बयखौबो खावलायबाय।